खुलुमबाय दिनै 31 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। चिरां जिल्लायाव बर' बिमानि मेगनाव मोदै। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय रिफु हाग्रा ओनसोलाव गासै गं 300 नखरखौ होस्रांदों हाग्रा बिफाना। हाग्रा सिफायनानै गुबुन गुबुन जायगानिफ्राय न' लुनानै थाफैनाय गं 300 नखरखौ होस्रांदों, जायखौ लानानै जोबोद दुखु फोरमायथिदों बर' बिमाफोरा। न' बां बुफायजानाय बर' बिमाफोरा मेगनाव मोदै लानानै फोरमायथिदों दि दैबाना जानायनि थाखाय न' बां हा हु खुरखा जानायाव जेबो राहा गैयै जानायलाय बे हाग्रा ओनसोलाव 2016 निफ्राय थाफैदोंमोन। जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों खामला मावनानै न' बां लुनानै थाफैदों आरो जायनाखि BTR बर'फोरा मोन्थाय दङ, गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौनि समनिफ्रायनो ट्राइबेल सुबुं हिसाबै रिजार्भ ओनसोलाव हादान सिफायनानै थानायनि थाखाय बर' हारि हिसाबै मोन्थाय दं होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो फिसा फिसौखौ फेदेरनाय फोलावनाय आरो फोरोंनायनि खोथा दं, नाथाय माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ सिनायाखै होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि 2 नं खलबारियाव गं 50 नखर दंमोन आरो गं 3 गिर्जाखौबो सिफायदों। गिर्जा सिफायनायखौ लानानै जोबोद दुखु मोनदों आरो बेयाव धोरोम हेंथानि खोथा दं नामा बेखौ साननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो जेरै बर'फोरखौ होखारदों थिग बेबायदिनो गुबुन हारिफोरखौबो होखारनो नांगौ, नङाबा जों ओरैनो जिरायनानै थानाय नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा बे हाखौ माब्लाबाबो एंगारनो हाया, नांगौबा जिउ दान होगोन होननानैबो प्रमद बर'निसिम मददनि थाखाय खावलायहरो। लोगोसे बुंथिबावो दि सिगांनि समाव बेबायदि होस्राङाखैमोन, एबारबो सिगां मिथिहोग्रोआलासे एबारसो नटिस हरनानै आबाद न' बां बायदि बायदिफोरखौ सिलिंखार खालामफैदों होननानै दुखु फोरमायथियो होस्रांजानाय बर' फिसाफोरा। पाकिस्तानाव बम बेरनायजों सा 63नि जिउ खहा आरो सा 150आ जोखोम। पाकिस्तानाव मस्कनि सिङावनो बम बेरदों। रिपर्टनि बायदिब्ला पाकिस्तानी पुलिस लाइन ओनसोलनि मस्कनि सिङाव 1:40 रिंगायाव बमखौ बेरहोदों। जेब्ला पुलिस, आर्मि आरो बम डिसप'जेल स्क्वाडआ जयैनो आरज गाबबाय थादोंमोन, बे समावनो सिगांनि सिरियाव थानानै आरज गाबनाय सासे सुबुङा गावखौ बुथारग्रा बमखौ बेरहोदों, जायजों सा 63नि जिउ खहा जादों आरो सा 150आ जोखोम जादों। बे बम बेरहोनाय जाथायाव तेहरिक-इ-तालिबान (TTP) उदखारि हानजानिफ्राय खालामदों होननानै सिमा लादों। आफगानिस्तान हादराव TTPनि सासे सोद्रोमानि फंबायखौ बुथारनायनि थाखायनो बे खिथेरखौ लादों होननानै TTP उदखारि हानजानिफ्राय फोरमायथिदों। BTR ओनसोलाव गुबै थागिबिफोरखौ होस्रांनायखौ लानानै प्रमद बर'आ बबेयाव उन्दुनानै दं होननानै सोंथि खालामो चिरां जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि अनिर्बन सेना। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय सुबुंफोरखौ होस्रांनायखौ लानानै चिरां जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि अनिर्बन सेना दानि सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय BJP सोरखारा गुबै थागिबिफोरनि सोरखार होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथियो, नाथाय गुबै थागिबिफोरखौ मानो होस्रांदों होननानै सोंथि खालामो बिथाङा। आरो बे होस्रांनाया सुबुंथिनि बेरेखा होननानैबो बुंथियो बिथाङा। मानोना बे गुसु बोथोराव गथ' गथायफ्रा बहा थागोन आरो फारसेथिं मेट्रिक आनजादा साखाथियावनो दंसै, बेबायदि समाव सोरखारा माबोरै होस्रांनो हाखो होननानै सोंथि खालामो बिथाङा। आरो जाय सोरखारा गावखौ गुबै थागिबिनि सोरखार होननानै बुंदों, बिथांमोना थारैनो जुदि गुबै थागिबिनि सोरखारबा होस्रांनायनि सिगां मानो गुबुनाव थानायनि राहा खालामनानै होआखै होननानैबो सोंथि खालामो। लोगोसे जायनाखि दा UPPL आरो BJP जथाय सोरखार सालायगासिनो दङ, UPPL दोलोनिफ्राय जेबो राव गैया होननानै बुंथियो बिथाङा। आरो प्रमद बर'आ बहा उन्दुनानै दं होननानैबो सोंथि खालामो। आरो प्रमद बर'आ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खोथा मथे जलाय सिखारलाय खालामो। बर' रायजो राजाखौ रैखाथि होनो हायाखै, बिथांमोना खालि गेदेर गेदेरल' खोथा बुङो होननानैबो बुंथियो अनिर्बन सेना। मानसि गोमानायनि खौरां। खेबसेयैनो गंसे गामिनिफ्राय 2 सिख्ला गोमादों। मुंफोरा फारियै माइदां नार्जारी आरो रेनु बरगयारी, सानैबो बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 14 नं बिसमुरि गामिनि थागिबि। माइदां नार्जारीनि बिमा धनसिरि नार्जारी आरो बिफा अनन्त नार्जारीजों लोगोसे
रेनु बरगयारिनि नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला माइदां नार्जारिया देग्लाय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद होनो गोनांमोन। गिबियाव सानैखौबो क'क्राझारनिफ्राय उदालगुरियाव थांदों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन, नाथाय बेनि उनाव फनखौ हमाखै। बेनिखायनो हौवा मोजां मोननानै खारनायनि सन्देह खालामदों नखरनिफोरा। सोरबा जुदि माइदां नार्जारि आरो रेनु बरगयारिखौ नुसनबायोबा नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों नखरनिफोरा। कन्टेक्ट नाम्बारा 7099131884। खेबसे बुंबावनि 7099131884। बे नाम्बाराव कल हरनानै खौरां हरनो हागोन। उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि हेंथायै हौवा गोदाना पुलिस थानायाव थाहैनो गोनां जादों। बे खेबाव उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि हेंथायै नगावनि रुपहिहाट ओनसोलाव हमजानो गोनां जादों हौवा गोदाना। फोरमायथिनाय बायदिब्ला रुपहिहाट ओनसोलनि दक्षिण काटवाल ओनसोलाव उन्दै बैसोआव जुलि जानायनि खौरांखौ मोनदोंमोन पुलिसा। बेनि उनावनो जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिहैनानै हौवा गोदान आरो गुबुन सानै गासै साथामखौ पुलिसा हमनानै लाबोदों। हमजानाय साथामनि मुङा फारियै अबायदुल इस्लाम, गुलजार हुसैन आरो रुपल आमिन। रायजोआव सिखाव दाखाथिनि उदखारा बांनायनिफ्राय बांदों। मा सान मा हर सिखावफोरा जायनिनो बेनिनो न'आव गिदिंदों। बेनि गेजेरावनो जौ लोंफुबाय थानाय साथाम दाखाथिफोरखौ हमदों मंगलदै पुलिसा। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मंगलदैनि पथारुकाटनि गमथापारा गामियाव दाखाथिनि मोनसे हानजाया गंसे नखराव पिस्तल लानानै जौ लोंनो हाबनायखौ पुलिसा खौरां मोननानै नुजाथिफैदोंमोन। बे जाथायाव सिखावफोरा पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजादोंमोनब्लाबो पुलिसा रायजो राजानि मददजों सिखावफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे गरबा गुलिबो हमनो मोनदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावफोरा हरनि समाव सोरनिबा न'आव हाबनानै सिखाव खावनायनि थाखाय सोलो खालामगासिनो दंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दाखाथिफोरा सासे ओनसोलनि आरो गुबुन सानैया बिहारनि थागिबि। क'क्राझार जिल्लानि डिसि बर्नाली देखाया 4th ग्रेडआव साख्रि मावनाय दीपक दासखौ बुनायखौ हेंथा खालामनानै क'क्राझार जिल्ला इमप्लय एस'सियेसनआ क'क्राझार जिल्ला खुंथायनि मावख'आव खामानिखौ दोन्थ'नानै धर्ना होनाय हाबाफारि लादों। फिसा फिसा साख्रि मावग्राफोरखौ जाहाथे रैखाथि होयो बेनि थाखाय आसाम सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि उन्दै उन्दै साख्रि आवलाफोरा सान हर खामानि मावनांनायखौ आरो नखरनि थाखाय सम होनो हायैखौ सिगांनिफ्रायनो अजद मोनबोदोंमोन। जाहाथे फिसा फिसा सोरखारि मावग्राफोरखौ रैखाथि होयो आरो उननि समाव बेफोरबायदि जाथाय जाया होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे खुगाजों बुंनाया गनायथाव, नाथाय मोदोमाव आखाइ होनाया गनायथाव नङा। बेनिखायनो उननि समाव जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाफिना बेनि थाखायनो खामानिखौ दोन्थ'नानै खुद्रिनाय हाबाफारि लादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। BTRआव थानाय लकसभा बियाबखौ ST रिजार्भैनो लाखिनो थाखाय निउ दिल्लीआव भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारखौ लोगो हमहैदों। बनसुजों लोगोसे XNDBD, BWA, UTOA, BJSMजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो मिसिं ट्राइबनि दैदेनगिरिफ्रा गोदान दिल्लीआव भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारखौ लोगो हमहैदों आरो क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा बियाबखौ ST रिजार्भैनो लाखिनांगौनि थाखाय बिथांमोनहा सावरायहैनायजों लोगोसे गोसोखां बिलाइबो गथायदों। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।